আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে। To लोगोफोर गुड मर्निं गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर दा जितु ससियेल मिडियाआव दावराव जागासिनो माने जितु एसटि गुबुन जोंनि हारिनि अनगा गुबुन हारिनि एसटि होनायनि सायाव ना बेनि सायाव माने जितु जोंनि सिएम जायखौ जों मा होननानै मिथियोना बिथाङा माने बेनि जितु गुबुन हारि एसटि दाबि खालामनायनि सायाव मा बिबुंथि होगोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलां फुल भिडिअ होनो थांगासिनो दं आङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन बेनिफ्राय जोङो सावरायफिनगोन आरोना थ' बिदिब्ला जों भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर জনজাতিকৰণৰ কাৰণে আজিও প্ৰতিবাদ হৈছে প্ৰতিবাদ হোৱাটো উচিত আৰু ন্যায্য দাবী মানুহে আন্দোলন কৰিব আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে আৰু বিজেপিৰো তাত সমৰ্থন আছে আমাৰ দলৰ সদস্য সকলো আন্দোলনত আহিব আমিতো এই আন্দোলনত বিজেপিও জড়িত আছে थ' लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय फुल भिडिअ आं होनानै होबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेनि सायाव मा फोरमायनो जायो बिथाङा बुंदों जे मदद होगोन बा हेफाजाब होगोन गुबुन हारिया जोंनि अनगा गुबुन हारिया एसटि दाबि खालामनायाव बिथाङा हेफाजाब होगोन बा मदद होगोन होननानै बुंदों आरोना बेनि सायाव नोंथांमोना मा बिबुंथि होनोबा मा कमेन्ट हरनो सानो हरबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों माने कमेन्टआव लिरना हरनो आरोना भिडिअनि गाहायाव बिनिफ्राय आरो जोंना आसामनि इलेक्सनबो बेबो खाथि सफैगासिनो आरोना बिनिफ्राय एसटिखौथ' इमान गोरलै मोना अब्लाबो नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरदो बिनि सायाव मा बिबुंथि होनो सानो आरोना भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थालायला नेक्स्ट भिडिअखौ आपडेटखौ नेनानै थादो आरोना लोगोफोर